खुलुमबाय नायगिरि रायजो राजा नोंथांमोन जों तेलेंगाना बड' वेलफेयार एसोसिएशननि मावफुं सोद्रोमा हिसाबै नोंथांमोननो फोरमायनो आखायाव लादों जों दिनै तेलेंगाना हायद्राबादाव खुंगा सेथि रंजालि बैसागु फोरबो बिदाय मेलाखौ खुंफुंनो आखायाव लादों बे हाबाफारियाव जाय जाय बिथांमोना नुजाथिफैनो हादों जाय बिथांमोना जोंनि बे हाबाफारिखौ खुंफुंनो अनसुंथाइ हरदों नोंथांमोननिसिमबो रोजा रोजा गोजोननाय थाबाय दिनै जों तेलेंगानायाव फार्स्ट टाइम बैसागु रंजालि बैसागु बिदाय फोरबोखौ जोङो रंजा बाजायै खुंनो आखायाव लादों जोङो बयबो लोगो नांनानै दिनै जोंनि फांसन हलसिम जेसेबां आलासिफोर रायजोफोर फैदों बेखौ नोंथांमोनजों इन्ट्रडिउस खालामहोनोसै थौदो बिदिब्ला नोंथाङाबो सफैबाय होमबा आलासि बरायनायाव आदसा नै जोंहा जा चिरांनिफ्राय एमएलए नोंथां चिरांनि एमएलए आरो खुलुमबाय औ आलासिफोरखौ नोंथांमोना बेहाय माने हांख्रायदों आरो खुलुमबायनो बिथिंजाय बरायबाय नै बिथिंजाय आंनि फिसाजो दङ नै फिसाजोखौनो होनना दोनबाय बेनाराव थ' नै फांसन हलनि मुङा मिनि फांसन हल थ' जों सिंथिं हाबबोनाय लोगो लोगोनो नै इथिंजाय आरो लोगो मोनफिनबाय आं बिथांखौ खम डेन्जार बुस्थु बे फाग्ला बिदिजों जायो आरो नै आलासि बरायग्राया नोंथां फै थांनोसै जोङो गोजौआव माने जोंनिया प्रग्रामा फार्स्ट फ्ल'राव जादों ग्राउन्ड फ्ल'राव जानाय लोंनाय आरो ग्राउन्ड फ्ल'राव जानाय लोंनाय ओमफ्राय फार्स्ट फ्ल'राव बैसागोनि गाजा गोमजा जोंनि स्टेज जाबाय सायाव जागोन आरो बिथिंजाय रायजोफोर दङ नै रायजोफोरा सफैजोबाखैनो आलासिफोर सफैनो लागा दंबावो दा जायखिनि बिथांमोना सफैग्रोदो बिथांमोना जिरायनानै बेहाय जुस आरि लोंगासिनो सफ्ट कैसे हो बेटी जी अच्छा है मम्मी किधर है पापा किधर है अच्छा उधर है स्टेज में सारखौ आर'नाइजों मान बावो बिबारि नार्जारि नोंथांमोननि सिगाङाव बुंखांबाय जानांगौ आदाया जोंनि माने तेलेंगाना बड' वेलफेयार एसोसिएशनखौ दाफुंनायाव सारनि गोबां माने सारा जोंखौ गोबां मदद खालामबोदों बेनिखायनो जों सारखौ हांख्रायनानै लिंहरनानै जोङो मान होनाय जाबाय आरो जोंनि बे तेलेंगाना बड' वेलफेयार एसोसिएशननि बागै सारा एसे बुंथोंसै बताइए नमस्कार मैं हिंदी में बोल रहा हूँ जी जी मेरे को बहुत खुश लग रहा है एक्चुअली आज बहुत आनंद लग रहा है मेरे को पूरा तेलंगाना में जो भी बोडो एसोसिएशन ये रवाना फर्स्ट टाइम एंड फर्स्ट मीटिंग कंडक्ट करना बहुत अच्छा लग रहा है मैं ये सोच रहा हूँ कि आप लोग सभी लोग आपका मित्र लोग है आपका रिलेशन है जो भी है कहाँ वहाँ से जो भी आएंगे वो तेलंगाना में हर कोने में रहेंगे वो सभी को भी बताओ ये एसोसिएशन को बहुत डेवलप करो आप ये के साथ और एक मिलजुल के रह के ये बोडो एसोसिएशन को डेवलप करो और आपका बोडो कम्युनिटी को भी बहुत डेवलप करना है क्योंकि तेलंगाना इतना बढ़िया जगह है आप सभी लोग अच्छा मतलब एक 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 और एक को हेल्प करना है जो नौकरी में है जो भी काम करना है किसी को मदद चाहिए वो सभी में आप सभी लोग मिलजुल के रहना है मेरे को बहुत आनंद लगा एक्चुअली ये यंगस्टर्स सभी लोग ये रजिस्ट्रेशन कराया ये सभी मतलब बोडो कम्युनिटी के लिए ये लोग मतलब बहुत कुछ करने के लिए चाह रहे हैं वो मेरे को बहुत अच्छा लगा एक्चुअली सो मैं ये सोच रहा हूँ कि अभी फ्यूचर में जो भी पूर रहेंगे मीडियम रहेंगे रिच पीपल रहेंगे कम्युनिटी में आप सभी लोग ये भी मतलब हमारा बोडो कम्युनिटी है करके बहुत आगे बढ़ना चाहिए मैं ये भी सोच रहा हूँ और ये भी एडवाइस किया था कि ये वेलफेयर एसोसिएशन किसी जगह तेलंगाना गवर्नमेंट को आप लोग रिप्रेजेंटेशन देंगे आप सभी के लिए कुछ जगह देने के लिए रिक्वेस्ट कर सकते हैं वो भी आपको गवर्नमेंट मदद करेगा जोंहा दङ माननि आलासि सिस्टार मधुस्मिता ब्रह्म एन्ड देखा बिथांखौ बरायगोन आर'नाइ गांसेजों माल्लिका खाख्लारि मधुस्मिता ब्रह्म देखा बिथाङा नुजाफैनो हानायनि थाखाय जोंनि सेराव गोजोननाय दिव्यज्योति ब्रह्म एन्ड देखा बिथांखौ मान बावगोन
लुसिया नार्जारि आदा दिपज्योति ब्रह्मनि थाखाय आखाइ खबनानै जाहाथे बिथाङा जोंनि जौस्राङाव नुजाफैनो हादों बेनि थाखाय धन्यबाद आरो दा जोंहा दङ नैथियाव आर्मि अफिसार बिथाङाबो सत्यानन्द मोसाहारि ब्रादारा मोनसे आखाइ खबना होदो रायजो राजाफोरा आरो बिनि उनाव बे ब्रादारनिनो बाजैनि मुंखौ होननाय जायाखिसै बाजैखौ मान बावगोन मायारानि बर' बाजै दिदोमै बिबानगिरि बिथांमोनखौ बरायनायजों लोगोसे मान बावनाय जोंहा गोबां समनिफ्रायनो जोंजों लोब्बा लाफायो बिथाङा जेरावबो आग बारायो जोंनि थाखाय बिथाङा दानि थाखाय धन्यबाद थाबाय नुजाफैनायनि थाखाय आरो दा आरो दङ जोंहा नैबे आदा रहिदासआ नैबे आदा रहिदास बिथाङाबो गोबाव समनिफ्रायनो हायद्राबादाव थाबोनाय बिथाङा हायद्राबादनिबो बिराद पुराना मानसि 2003 मायथाइनिफ्रायनो दं बिथाङाबो दा बेनि उनाव दङ जोंहा नगेन बसुमतारी बिथांखौ जोंहा आर'नाइ गांसेजों मान बावगोन लासिया नार्जारिया नगेन ब्रादारखौ नोंथाङा एसे बिथाङाबो Hello and good evening to all. And first of all, happy Mother's Day to all the mothers out here. Ami bunga Mrs. Madhusmita Brahmo. Ang Kokrajhar district ni Busaidao mungkin sampai dari belum kalaya. Ang as an engineer in BHL now as a dong. And I'm French and Spanish translator work. I am very overwhelmed. I'm going to see the lecture. I'm lecture I'm busia. I'm बहुत गोरों मानसि बेहाय दङ आं जेसेबां हायो एसेबांनो बुंगोन I have been here for nearly 3 years. आं अनेक एसोसिएशनाव थांबाय. I have been invited to many other associations of Assam. आं थारमाने नागिरदोंमोन माने बर' कालचारखौ आङो born and brought up Busaidawबाबो आंनि एडुकेसना जादों दार्जिलिंआव. Then आं सेन्ट एन्थनीज इंलिश मिडियाम स्कुल बुसाइदावनिफ्राय पास आउट जादों 10th. Then I went to Cotton College to do my 12th. बिनि उनाव आं दिल्ली इउनिभारसिटियाव थांदों. Then I started my engineering career
लोगोसे लोब्बा थानानै आफादखौ सालायलांनो थाखाय बिथांनि लेङाइ आफादगिरि मुस्रि कमलेश्वर काटलारि बिथांखौबो सिनायथि होनाय जाबाय। बिथांखौ गांसे आर'नाइ लानानै मुस्रि अनसाय नार्जारि बिथांखौबो गांसे आर'नाइ होनानै बरायनाय थाबाय। लोगोसे बिथांजोंनो लेङाइ नेहाथारि बिथांनि मुङा रिंकु दैमारि बिथांखौबो गांसे आर'नाइजों मान बावनाय थाबाय। आरो लोगोसे जोंनि तेलेंगाना बड' वेलफेयार एस'सिएशननि रां लाथुमगिरि बिथांखौबो गांसे आर'नाइ होनानै मान बावनाय थाबाय। दा जों आफादनिफ्राय बिथांमोननिसिम जोङो मिजिंथियो जाहाथे जोंनि तेलेंगाना वेलफेयार एस'सिएशनखौ मोजाङै मोजां बिथांमोना सालाय। जोङो बे आफादजोंसो जों बयखौबो सहाय बा सोरनिबा निदान खैफोदखौ जों सुफुंनो हागोन। बेखायनो आं बिथांमोननिसिम मिजिंथियो जाहाथे जोंनि बे तेलेंगाना बड' वेलफेयार एस'सिएशनखौ मोजाङै मोजां बिथांमोना सालायलाङोबा जों अनसायलाङो सिबिलाङो। आं बिथाङाबो एसे गुवारै बेखेवलांबाय आरो मानगोनां जोंनि हांख्रायनानै लाबोजानाय आब' मधुस्मिता ब्रह्म देखा आरो बिथांनि सार सासे जोंहा सार आरो एक्स आर्मि अफिसार सत्यनन्द मुसाहारि सार आरो बिथांनि वाइफ मेडाम आरो जोंनि दिदोमै थाखानाय आफादनिनो बोसोनगिरि सहनलाल बर' सारमोनहा मोजां मोजां दहायनो बोसोन होलांखाबाय, मोजां खोथा गुवारै बेखेवलांखाबाय। बेखौ खोनानानै आं दा आंनिफ्राय माबा मोनसे बुंनांगौ होननानै सानासै, मात्र आं दा बेखौल' बुंनो सानदों जाहाथे नोंथांमोन रायजो राजा बयनिफ्रायबो तेलेंगाना बर' वेलफेयार एस'सिएशनखौ सामलायलांनायाव नोंथांमोना जाहाथे जोंखौ हाजासे सापर्ट होयो बेखौनो बुंनानै आं दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। बहुत बहुत धन्यवाद। तो আজি মই ইয়াত উপস্থিত হৈ বহুত আনন্দিত হৈছোঁ, ফূৰ্তি লাগিছে, ডান্স কৰিলোঁ, এনজয় কৰিলোঁ আৰু মেনেজমেণ্টে কি কৰিছে পিছতহে গম পাম। খানা পানী নিশ্চয় যোগাৰ কৰিছে চাগে। তো খুব ভাল লাগিল। আৰু কেৱল বড়োলেণ্ডলৈ সীমাবদ্ধ হৈ থকা নাই, বড়োলেণ্ডৰ পৰা আজি সমগ্ৰ অসমত সিঁচৰিত হৈছে। অসমৰ বাহিৰত আমি সমগ্ৰ ভাৰতবৰ্ষত বড়ো জাতিৰ নাম গুণ গাবলৈ আমি গোটেই এনেকৈ দিল্লী, মুম্বাই, বেংগলৰ আজি এনেকৈ এছ'চিয়েশ্যন গঠন হৈছে। খুব গৌৰৱ কৰিছোঁ। মেনেজমেণ্টক মোৰ তৰফৰ পৰা বহুত বহুত ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। খুব ভাল লাগিছে। আমি এনেকৈ অনাগত দিনবোৰতো য'ত যেনেকৈ হওক আমাক গ্ৰুপ যোগে বা ছ'চিয়েল মিডিয়াৰ যোগে যেনেকৈ আমাক এনেকৈ নিমন্ত্ৰিত কৰিব, আমি য'ত যেনেকৈ পাৰোঁ আমাৰ লগত 2-4জন 10জনক আমি যাতে এনেকৈ এছ'চিয়েশ্যনত আনি আমি আমাৰ সংগঠনৰ সদস্য বৃদ্ধি কৰিব পাৰোঁ, তাৰ কাৰণে মোৰ তৰফৰ পৰা আন্তৰিকতাৰে কামনা কৰিছোঁ। So eventually, I wish you all the best and long live Telangana Bodo Welfare Association. Jai Telangana Bodo Welfare Association. बायनानै लाबोजानाय आलासिफोरा बिथिंजाय फट' लागासिनो, बिथांमोनजों आंबो फट' लाखांबाय। कैसे लगा आपको? बहुत अच्छा लग रहा है। बहुत अच्छा लग रहा है। अच्छा,
लाइजोफोरा दिनै बिथिंजाय फट' लागासिनो जोंनि तेलेंगाना बड' वेलफेयार एस'सियेसननि बेनार बिथिंजाय जोब्बाय प्रग्रामा जोब्बाय बयबो थांजोब्बाय सोरबा ओंखाम जागासिनो जोङो लास्टआव दा एसे फट' लागासिनोमोन जिया बालन्दा Ya balonda आङो हिनजाव मोननो रोङि आदसा राव आरो गैजाया रावबो गोसो थोआ सोरबा नोजोर होयोबाथाय नोजोर होनांगोन नोजोर होनो हासिगोन जेबो टेनसन गैया